नोङो बेयाव थानानै नों मा खामानि मावदों बेयाव? आङो बेयाव थानानै खेन लाबाय थादों। नों मा खामानि मावो बेयाव अफिसाव? बे आंनि अफिस नङा। सोरनि सुबिदा? बे बेलेगनिसो। नोंलाय माथो खालामनो फैदों? बेयाव ओरैनो हायदों आं। नंगौ। ओइ बेदर गोदाग्रा सेखा नामायनो हायदों आं। नोंलाय मा गामिनि? नोंनि जायगाया मा? आङो? नोंनि जायगाया मा गामि? आं नायबंसखा। नंगौ। नों माहानिफ्राय हायदों? आङो आमजुरि। आमजुरि आच्छा। हिनजाव लाबाय नामा नोङो? आं लाथ'वाखै। लायाखै? नामा लादो? नों लाबाय? बेनि मालिकआ सोर? बेनि मालिकआ? बे फाननायनि मालिकआ सोर? मालिकआ सोर? मा फानो? गस्लाबो फानबावसो नै नायना लाखादो। मालिकआ सोर? बेनि मालिकआ? मालिकआनो लादि नोंसो नै। नै हिनजावफोरनि माबाबो फानबावसो नै। मा कारनाव नोंहा आथिङा जादों बिदि सानाय? माने बे गोलैनाय गैया। गोलैनाय दे। नै बेखौबो फानबावसो नै नायना लाखा। फानबावसो नै। नोंलाय बायदोंसो नामा? बायदों? नायदों। बायनांगौब्रा। दे बुंदो दामनिखौ मालिकआ। बेफोरो बेसेबां लायो? बेफोरबो लाजियो। मालिकआनो नै लाजियोसो। बेखौ नों माहानिफ्राय लाबोयो? मादों लाबोयो? साइकेल ना बाइक? बाइकजों लाबोनोबालाय लाबोनो हागोन। साइकेलजोंबो लाबोनो हायो हानायालाय। बाइकजोंबाबो थाव नाङो। साइकेलजोंबा थाव नाङा आराम लाबोनो हायो। मेङो आरो। बाइकजोंबा मेङा। ओरैनो बार नाङो थाव नाङो। नोंथांमोना गासैबो गस्ला बायनोबा बेनाव बायबाय नै। बेनि मुङा मा? बुं। मा होनोमोन? अनजिमा ना अनिमा? अनजिमा ना अनिमा? अनजिमा। नै बेयो अनजिमा। बिनियाव गस्ला नांगौबा नै लांफै। बेखौबो नै बेखौबो फानबावसो नै। गासैबो फानो। मोजां फाननो हायो नै। दखानाव बायनोब्ला लांफैनोबो हागोन। लाजिनाङाब्रा लाजिनाङा बेफोरखौ फाननाय गोसो जानांगौ ना। माबायदि केरेट होनो हायो? बाप्पारे डेन्जार माथो नै। बाप्पारे हिनजाव लायाखैनो बेयो होनै। बाप्पारे डेन्जार केरेट खालामनो हायो माथो। बे दखाना थोनो नों नै? आंनि गय खावग्रा। बेयाव खम दामाव मोनो। सानसेयाव आंनि गामिया गिरुआ। सानसेयाव बेसेबां मोनो? थाइबा। सानसेयाव बेसेबां मोनो जमादों? जमादों जेनेबा 2000। हा? 2000 होयो? 2000 थायाले जेनेबाला सानसेयाव थाइबाहै ओमफ्राय खानबा फाननो हायोबाला 50 थाखा मोनो। 25 थाखा। टटेल बेसेबां हायो होनदों? माबा खमायावहा 150 खमावहा 200 मोनो आरो। माहाथो गासिबो नांजोबनो मानसि फैबासो। हाजारसेबो फैया? फैया माहाबा 200 माहाबा 300 बाहाया 150 हायो आरो मानसियानो गैयाबाला बिदिनो जि गरसे मोनो खावनानै जायो आरो। बालाय 150 बालाय बेदर बायबाय जाबाय। हेलौ। Ile, bekasi, menir mas tahu ni. Nah, kita nang ni. Yes. Sancau besebaं mono? Sancau mono 2000 per gosok. Muzakai mudah kalam. Mudah. Sancau 2000. Hal perselai nang buah ni pelak je. Nasi ni sukan fry, am juli sukan ni fry.
그러니까 또 우다고 살라고. 우다구라 그다음에 록다운 자기에. 이부자. 당장 바로다 자기에 록다운 자기에 다니야. 당연히 살았다 생각하면. 다 쓰자든가 산이지 못 쓰는 나이지. 저건 장난을 판배 사 이거는. 안 거에 타는 데. 이거를 해봐. 해봐. 마마 판나 하였는데. 일어나 이제. 오늘 mun bầu trên này cô được tập phân gì ngon cả thì mun bầu trên này sau của mun bầu trên này cá xích với mình Malik mua ra bài motor teh Malik mua ra bài motor teh Malik kami ada bài kerwa ke hoka ke naik kong hoka dapun nare nggak deh 나이 공 속가나 붕 naik kong hoka kami kerwa 나이 공와 상바이 가루 부스티 pada karbus 말레가 kayaknya pun karbus ya bukti 가루 부스티 아바 골고타 mama panas di peroleh 마마 오늘 파는 mudang nada kapra 야 담무장 바하라 담 실롱 바사 mohani payo pantai nela 오다르 그래 파여 브라야 담 베팅 아바니 하여 ngetik kuno jahat hakat 가오롱니 하여 오다구리니 하여 브레카 그라니 하여 hari deglai dia 등으 deglai suara tai sarta senjabai satu gila gila ta gila kampung jabai 오늘 잡아 tahun mabla boda tai biolai 송바레 자예 페스티벌에 자예 ada 수니바레 자예 muntam 만탐 tingnya lere kota lere di peroleh uni baru tai hari tinggal tingnya 비냐 콘티뉴 tingnya lere jahat apa aska apa mama baik nang yo mama baik 달리 바이바이 자나타 바이바이 시니 바이바이 모플라 바이바이 아타무이타 바이바이 한치 네 모노키 바이 kabar ni 가브니 itu lah malah ke 베도라 보일라라 바이 depal itu kan pilai malika ini malika pilai leh di bununga pikirnya panas jabai tak di bununga neng mak kalam tuh bisi bang lagan ngojang nang ngojang apa ya ngojang pada latu